एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया बै अखोरां बायदिसो एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो पेरासिटामल टेब्लेट बायदि नोंनि रावा सना देहा मोदोमखौ सुग्लायहोयो थाजिम खालामो गोसोखाङो नोंखौ सना सेकेन्ड सेकेन्ड घुरिनि खाथा खारनाय बायदि एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेटपेक बायदि नङा सना आंनि नोंखौ गोसो थोनाया मोसौ बोराया हाखराव गब्र'नाय बायदि नोंनि महराव गबोबाया नोंखौ नुना आगै सना गोसो आंनि गुलाय गुजाय जानजि सेरे बिखाफांदां महरा नोंनि गासैबो फुल पावार नोंखौ नुना आगै सना गोसो आंनि गुलाय गुजाय जानजि सेरे बिखाफांदां महरा नोंनि गासैबो फुल पावार बिनि गोसो बैनि गोसो खावै खावै नोङो आंनि गोसोखौबोसो खावनानै लांबाय नों खावनानै लांबाय नों खावनानै